निजोरा बर' होननानै बुङोब्ला हयथ' नोंथाङा बुजिखादों निजोरा बर'आ सोर निजोरा बर' आथिखालाव जोबोद दुखुथिया थासारि दं आरो निजोरा बर'आ आथिखालाव बिमा आरो बिफा बिथांजों रावबो गैला निजोरा बर'आ मोनथिया बिथांजों सोर दं सोर गैया बिथांनि बैसोआ आथिखालाव 7 बोसोर जादों बे 7 बोसोर बैसोआव दिनै निजोरा बर'आ मोनथिया धोरोमा मा समाजा मा राजखान्थिया मा निजोरा बर'आ जेबो मिथिया दुखुनि बाथ्रा थांनाय 16 तारिखनि बाथ्रा बे बाथ्राखौनो जों नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों निजोरा बर'नि गुबै जाहोनखौ नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायनो सानदों थांनाय 16 अक्ट'नि हरनि 9:50 समावहाय बे ओनसोलावहाय निजोरा बर'नि बिमा बिफा आरो निजोरा बर' लोगोसे बिनि फंबाय बोसोरसे खावसे बोसोर जानाय फंबाय सासे दंमोन दिनै निजोरा बर'जों बिनि बिफायाबो गैला बिनि बिमायाबो गैला बिनि फंबाय 1 खावसे बोसोर जानाय फंबायाबो गैला दिनै निजोरा बर'आ हारसिंसै निजोरा बर'नि जानानै दिनै रावबो गैला निजोरा बर'नि जानानै दिनै अनसायगिरि खांगिरि दिनै बिथांनि खाथियाव रावबो गैला नाथाय निजोरा बर'आ मिथिया आंखौ सोर खांगोन आं सोरजों थागोन आंनि सोर आंगो दं निजोरा बर'आ गासैखौबो मिथिया आरो दिनै अब्लाबो दिनै निजोरा बर'आ जोंनि गेजेराव सासे अनथावै थांनानै दङ जोबोद दुखु खस्थ'नि गेजेराव दिनै निजोरा बर'आ जोंनि गेजेराव दङ जों बे निजोरा बर'नि खोथाखौनो बुंनो सानदों जिहेतुके थांनाय 16 तारिखनि 9:50 मैदेरथिं गाग्लोबनायाव निजोरा बर'नि बिमा आरो बिफा असे फंबाय 1 बोसोर 6 दान जानाय फंबायखौबो मैदेरा गाग्लोबलांदों आथिखालाव निजोरा बर'आ गासैखौबो खोमालांबाय आथिखालाव निजोरा बर'नि जानानै रावबो गैला जों बे निजोरा बर'नि खोथाखौनो दिनै मिथिनो थाखाय जों बिथांनि न'खराव निजोरा बर'खौ लोगो हमनो फैदों आरो बिथाङानो आंनि खाथियाव थानाय जाय निजोरा बर' बिमा बिफा बिनि असे फंबाय खोमानांनो गोनां जानाय दुखुथिया निजोरा बर' बेनो जाबाय निजोरा बर' आरो नोंथांमोना मिथिनो हादों जे थांनाय 16 तारिखनि जे गिख्रंथाव मोनसे जाथाय माजबातनि बे बेसेबां अरुणाचल हाजो सेराव थानाय बे न'खरावनो बे ओनसोलाव थानाय बे न'खराव फैनानै हरखाबै मैदेर फैनानै गाग्लोबफैदों बिनि बिमा आरो बिफा लोगोसे फंबायखौबो गाग्लोबनानै अराय समनि थाखाय बिनिफ्राय सेख'ना लांबाय मिथिया बे इसोरनि लिरनाय ना खाफालाव दङमोन निजोरा बर'आ मिथिया अब्लाबो दिनै निजोरा बर'आ गोथाङै दङ जों आसा खालामो निजोरा बर'आ गोथाङै थागोन आरो निजोरा बर'नि जानानै सोरबा अनसायगिरि फैगोन आरो निजोरा बर'खौ सोरबा अनसायनि थाखाय निस्सय आफा इसोर बोराइ बाथौ हरखादों जानांगौ ओंखायनो निजोरा बर'आ दिनै जोंनि गेजेराव दङ जायखिजाया निजोरा बर'आ दिनै सोरजों दङ निजोरा बर'खौ सोर खांगोन निजोरा बर'नि अनसायगिरिया सोर दं बेनि माखासे खोथाखौ जों एसे मिथिनो थाखाय बे समाव जों निजोरा बर'नि आथिखालाव जाय न'खराव दङ जायजों निजोरा बर' दं बिथांनि सोमोन्दैखौ जों एसे मिथिनो निजोरा बर'आ आथिखालाव बिमा आरो बिफा लोगोसे बिनि असे फंबाय 1 खावसे बोसोर जानाय फंबायखौबो अना खना थांनाय 0 अक्ट'नि हरनि 10:50 समावहाय मैदेरा गाग्लोबना गालांबाय बिथाङा दा रावबो गैला निजोरा बर'खौ खांनाय हिसाबै नोंथाङा मा बुंनो नागिरदों आंनियावनो दा दसे दंथ'यो आरो आंनो लादों बिमादै हिसाबै आंनाव थायो उन्दैनिफ्रायनो आंनाव थाबाय थानायखाय दा दसे दङ आरो दा निजोरा बर'नि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो सानदों जे बिथांखौ अनसायगिरि बा बिथांखौ अरायसम माने लेखा फरायनो थाखाय बिथांनि बेखौनो लादों आरो आं माबा लेखा फरायहोगोन होननानैहा मोजां मानसि खालामगोन होननानै सानदों आरो आं दायो आंहा गथ' गथायबो रावबो गैयाना बेनिखायनो आं लागोन सानदों आरो मोजां मानसि खालामगोन होननानैहा निजोरा बर'नि बे दुखुथिया अलखदहाय बेबायदि जोंनि समाजनिफ्राय बा सरकारनिफ्राय बा जोंनि गोबां धोरोम आफाद बेबायदिनो जोंनि बर' माहारियारि संगठननिफ्राय बिदि सोरबाफोर खबर लाफैदों ना लाफैदिया लाफैदों लाफैनायालाय लाफैगासिनो दङ ओमफ्राय दा आं एगारा आरो फिसा उन्दै थानाय आरो बिनि बिमा बिफायाबो आंनियावनो सनजायना गालांखादोंना बांसिन उनाव माबा मोनसे जायोबोला मादै मोननावनो था होनलांखादों ओमफ्राय
आं बुंदों लागोन आंनो होननानै इस्रा गथ' गथायबो रावबो गैया बिनावनो था होनना बुंलांखानाय मानसि गावसोरा जागोन होननानै माबा मोनसे मोनखानाय नामाथाय गोसो सिङाव बुंना गालांखादो आरो ओंखायनो आं दायो गथ'खौ एगारा आरो 12 आगष्टनि 9 रिंगा 50 मिनिट समावहाय मैदेरा बोरै गाग्लोबफैनाय मोननाय नोंथांमोना एसे मासे बुंनो हागोन नामा? बोरै बोरै हायनाय जोंबो सिरि मोनासै मिथियासै ओमफ्राय हाथाय दिनबो जाबायना ओमफ्राय दा जोंबो उन्दुलांबाय हरनि समावबा मा समाव फैनानै इदि खामलांखो जोंबो मिथिया आरो उनावहा बिदिनो फुथाखांना थांनासो जों खबर मोनबाय मानसिफोर बुंहैनायावसो जिहेतुके निजोरा बर'नि बिमा आरो बिफा बिनि असे फंबाया दा अराय सम बिथांखौ नागारना थांबाय बे निजोरा बर' आरो निजोरा बर'नि बिमा बिफा बिनि फंबायनि सारदुनि सोमोन्दै नोंथाङा माबाफोर बुंनो नागिरदों नामा? सारादुखौलाय दायो लाथ'वाखै लाथ'नायालाय जुदि खालामनाय जायोब्ला खालामगोन मादि खालामगोन माने माबाखौनो खामगोन आरो ओंखामखौनो होगोन होनदों आरो गिसिखौनो खामगोन होनदों आरो ओमफ्राय बिदि माबाफोर जिखुनु होआदां आरो ना बेदरफोर होनाय नङा ओरैनो मिरामिस बेफोरबायदि खालामगोन आरो निजोरा बर'नि बिमा बिफा फंबायनि सायाव नोंथांमोना बेबायदि माबाफोर आर'जनि हाबाफारि लादों नामा? लादों दिनै बेसेबां सान हाबफैदों? मियानिफ्राय लानाय जादों आर'ज ओमफ्राय दिनैबो लागोन नामाथाय दा लायानो जोबथाया मंगलबारावमोन आरो दा मंगलबाराव हाथाय दिनखाय बुधबाराव लाबाय आरो जोबथाखौ बे समाव नोंथांमोना मिथिनो हाबाय जे निजोरा बर'आ थांनाय 16 आगष्टनि 9 रिंगा 10 मिनिट हरनि समावहाय हरखाब मैदेर गाग्लोबफैनानै निजोरा बर'नि बिमा आरो बिफा लोगोसे बिनि असे फंबाय 1 खावसे बोसोर फंबायखौ अना खना बिनि खाथिनिफ्राय अरायसमनिफ्राय सेनानै लांबाय जायनि थाखाय निजोरा बर'आ दिनै हारसिं जानानै थादों बिथांजों बिमा बिफाबो गैला असे फंबायबो गैला बिथाङा दुखुथि अबस्थायाव दङ नाथाय निजोरा बर'नि मुंखौ आं सोंनो थांबाय नोंनि मुङा मामोनलाय? निजोरा बर' नों बै खालि हरावहाय मा जायामोन? देलाय मा जायामोन? थाइबें बारियाव हाबनानै थादों ओमफ्रायो थाइबें बारियाव हाबनानै नों गदोंमोन ना ओमफ्राय मैदेरा नोंखौ मा खालामफैदोंमोन? सुन्दायजों गाग्लोबदों सुन्दायजों गाग्लोबदों ओमफ्राय सुन्दायजों नोंखौ गारहरदोंमोन नामा? ओमफ्राय जोगोनार बारियाव हाबनायाव खारबाय आङो आच्छा नोङो नोंनि बाबा मामा बा फंबायखौ मैदेरा गाग्लोबनायखौ नुदोंमोन ना मेगनजों? आच्छा नों दा मा थाखोआव फरायगासिनो? फरायाखै आगोल लाबाय थानायखाय फरायथ'वाखैमोन ना? दा नों फरायनो सानदों ना सानदिया? फरायगोन ना? फरायनानै नों माफोर जानो सानदों नामा जे गिदिर मानसि जानो सानदों नामा फरायनानै? दा नोंखौ नों जाय जायगायाव दङ बेनि मुङा मा? निजोरा नोंखौ सोर लाखिदों? मादैया लाखिदों ना? दा मादै थानानै खुसि जादों ना? खुसि जादों ना? आच्छा नै निजोरा बर'आ बुंदों जे गावआनो बै 9:50 मिनिट समावहाय मैदेरा जिखौ गाग्लोबफैदोंमोन बिनि बिमा आरो बिफा लोगोसे असे फंबायखौ गाग्लोबनाय बाथ्राखौ बिथाङा रोखायै फोरमायदों आरो बिथांखौबो गाग्लोबदोंमोनब्लाबो खाफाल मोजां इसोरा हयथ' बिथांखौ फोथांनायनि मोनसे नोजोर दङ जायनि थाखाय बिथाङा थांनानै थाबाय आरो बिथाङा दिनै गोथाङै दङ आसा खालामो निजोरा बर'नि जानानै जोंनि गासिबो जोंनि माहारियारि जेफोर आफादफोर दङ बिथांनि जानानै जाहाथे गसंथियो बिथांनि जानानै बेबायदि अनसुंथाइ बरायो आरो बिथांखौ जाहाथे रैखा खालामनो थाखाय जोंनि गासिबो बर' माहारिनि जेब्ला माहारियारि आफादफोर दङ लोगोसे राजखान्थि हान्जानि सरकारखौ बिथांखौ जों खावलायदों जे निजोरा बर'नि थाखाय इयुननि थाखाय जेरै बिथांमोननि फरायनायनिफ्राय खालामनाय बिथांनि इयुन जिउनि थाखाय जे माबा मोनसे जोंनि सरकारनिफ्राय बेबस्था लायो ओंखायनो जोङो निजोरा बर'नि जानानै गासिबो जोंनि बाथौ बिबुंसार नागिरनो थाखाय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै निजोरा बर'नि गासै जारिमिनखौ फोरोंनाय जाबाय गोजोन्थों।